प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 कर'र फैसाजों फाननानै फैदोंमोन। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ धंख' खालामदों। प्रमद बर' बिथाङा सादारन रायजोजों गैया। बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बिथाङा दिनै एनडिएफबिफोरखौ 2 लाख बा 3 लाख फैसाजों फानदों। दिनै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडफोरखौ दिनै फानदों, होनो हायाखै, साखरि होनो हायि अबस्थायाव खालामना दोनदों। जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय, बासायनो थाखायसो जों राजनितिक खालामदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 कर'र फैसाजों फाननानै फैदोंमोन। दा बे फाननाय बिटिसिखौ जों दिनै बासायफिनबाय आरो बे बिटिसिखौ जोङो राज खालामफिननो थाखाय दिनै जों राजनितिकआव ओंखारदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ धंख' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। जाहोना जाहैबाय, प्रमद बर' बिथाङा सादारन रायजोजों गैया। बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बिनिखाय रायजोनो मा नांगौ? समाजजों थानाय, गामि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे बेक्तिखौसो जोंनो नांगौ। दा बिनिखाय प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो बिटिसिनि रायजोआ नाथसाद खालामदों, माने नेवसिगारदों, नारगारदों। दा प्रमद बर'खौ नेवसिनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा दिनै एनडिएफबिफोरखौ 2 लाख बा 3 लाख फैसाजों फानदों। दिनै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडफोरखौ दिनै फानदों, होनो हायाखै, साखरि होनो हायि अबस्थायाव खालामना दोनदों। बिनि थाखाय रायजोआ दिनै प्रमद बर' बिथांखौ नेवसिगारदों। दिनै बे एसेम्ब्लि इलेकसनाव जोङो 15थायाव जोङो 15थाबो एनडिए हिसाबै बिपिएफनि समर्थन केन्डिडेटफोरानो देरहागोन, बेयावबो जेबो सन्देह गैया। जों सरकार गैयि समावनो जों गसाइगावआवबो देरहादोंमोन, उदालगुरिया माजबादाव देरहादों, कालाइगावआव देरहादों आरो जोङो क'क्राझार रबिराम नार्जारि सार बिथाङा देरहादों। बे सरकाराव गैयियावनो जों जुदि देरहादोंब्ला सरकाराव थानायाव जों आरो गिनांगौ मा दं? बेनिखायनो जेबो गोनो गोथो खालामनानै लानाङा रावबो। रायजोआ दिनै मोननाय मोनैखौ लानानै एगेन्स्ट खालामनानै लानाङा। दासो 5 माहा जोंनि गभमेन्टआ जुरिजेनदों, रावबो जेन दाय खालामनानै लाया। Thank you. फैगौ बिधानसभानि केन्डिडेटनि डिक्लेयारखौ माला होगोन? डिक्लारखौ दिनै गाबोननि गेजेराव हयथ' होनो हागौ। बेखौ हाइ लेभेला खालामगोन। जोङो उन्दै लेभेलनि मावफारियाफोर, बेखौ जोङो बारा एसेबां मिथिया।